खौसेथि राजखान्थि जांख्रिखांनाय सोमावसारनायखौ जेब्लासिम बर'फोरा लाबोनो हाया अब्लासिम बर'नि आद्रा थानाय थांखि सिमांफोरा माब्लाबाबो जाफुंनाय नङा। बे बाथ्राखौ BKWAC नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा दिनै BKWAC नि गाहाय मावखुलियाव बड'फानि 32थि रुंसारि सान फालिनायाव बाहागो लाना खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि रुंसारि सानखौ दिनै धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय बर' कसारी अनसाइगाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावखुलियावबो फालिदों। बड'फानि बे रुंसारि सान फालिनायावनो बड'फाखौ गोसोखांनानै दुखु फोरमायनाय बायदियै बड'फानि मुसुखायाव बिबार बावो आरो बिथांनि गाहाय आरो गोजोन जिउमानि थाखाय इसोरनिसिम आरज गाबो। बे मेहेरगोनां हाबाफारियावनो बाहागो लादों BTRनि बायजोनि बारग' बिएलटि अनसाइ आफादनि गाहाय नेहारारि बेस्तिराम नार्जारि, UVPOनि हारिमु नेहारारि निर्मल ब्रह्म, MSCनि EM मलेन्द्र नार्जारि, धेमाजि जिल्ला UVPOनि बोसोनगिरि जानाराम ब्रह्म, आफादगिरि राथिराम बसुमतारी, गाहाय नेहारारि दीपांकर नार्जारि, धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सुबारानी बसुमतारी, धेमाजि जिल्ला आबोबनि बोसोनगिरि सोरजिला वारि बिथांमोना दिनैहाय 1 मे 2022 मायथाइ दिनैनि साना फारसेथिंजाय गोजोनथाव बाथ्रा फारसेथिं दुखुनांथाव बाथ्रा। गोजोनथाव होनोबा दिनै बुहुमनि मोनसे श्रमिक दिबस। बेखौ नायोबा बुहुमनि नाख्रेबजानाय नासयजानाय सुजानाय गोरिब मानसिफ्रा दिनैनि समाव उदांस्रि मोनदोंमोनखाय दिनै बे रंजानाय सानमोन। जोंबो गोग्लैसोनाय नाख्रेबजानाय सुजानाय मोनसे हारि हिसाबै जोंहाबो उदांस्रि मोननायनि थाखाय रंजानाय सानमोन। नाथाय फारसेथिं दुखुनांथाव बाथ्रा नैबे जाफैबाय जे जोंनि हारिनि गेजेरनिफ्राय सासे गेदेमा दैदेनगिरिया दिनै बे अक्ट'आव 1 मे अक्ट'खालिनो रुंसारि जालांदोंमोन केन्सार बेमारजोंहाय। दा बेनो जाहैबाय जोंनि बड'फा जायखौ जोङो मान बावबोदों बा जोङो बिथांनि दैदेननायजों जोङो हाबा मावदों। गोबां गोलाव सोमावसारनायनि हाबाफारियाव जों बाहागो लाबोलायदोंमोन। दा बिथांनि दिनै रुंसारि सान जोङो बर' कसारी अनसाइ गावारि खुंथाया थांनाय बोसोरनिफ्रायनो बिथांनि थैनाय सान बा रुंसारि सानखौ जों फालिबोदों। दिनैबो जोङो बेखायनो गोसोखांनानै बिथांखौ गोसोखांनानै जोङो दिनैनि हाबाफारिखौ जोङो लादों। बिबार बावनाय हाबाफारि बे जोंनि हाबाफारिया जोब्बायानो। दा बाथ्राया आं बेखौ बुंनो लुबैगोन जे बड'फानि फारसे जोंनि जि मोनसे बिथांखौ मान बावनाय बे मान बावनाया ओरैनो खुगाजोंल' जानो नांला। बेखौ मोगथां हाबा मावनायजों जोङो मान बावनानै दिन्थिनानै आरो बिथांनि जिउमानि आलो गोजोननि थाखाय बिथाङा जि सानस्रिफोरखौ जि बाथ्राखौ जों बुंलांदों गुबैयैहाय फंसे बाथ्रा बुंलांनाय दहाय आंनि बिबुंथियावबो आं बुंदों। जेरै बिथाङा बुंलांदों गाव थैगोनखौ मोनथिखाखाबायमोन बिथाङा केन्सारजों गाव जे बिदाय जासिगोन बेखौ रोखा जाबायमोन। ओंखायनो मोनसे बाथ्राखौ दैदेनगिरिफोरनि सिगाङाव रायजो राजानो मोनसे बिथाङा रादाब होलांदोंमोन। बे रादाबानोमोन मा आंनि थैनायाव आंहा जेबो दुखु थानाय नङा, नाथाय आंनि सान्थौ सानस्रि आरो आंनि बोसोनखौ बावनानै थाङोब्ला बावहाय आंहा सहायख'हायै दुखु थागोन होननानै बिथाङा बुंलांदों। दा बे बाथ्राखौ जों गोसोआव लानानै हाबा मावनांगौ जाहा दङ। आरो बिथांनि थांखि सानस्रियानोमोन बर' हारिखौ मोनसे बुहुमाव गेरेमसा बर' हारि हिसाबै गायसननाय, राव थुनलाइ हारिमु रांखान्थि राजखान्थि फारफ्रोमबो दिगावनो दावगाहोनायनि थांखिया बिथांजों लोगोसे जोङो ज' जेराव खामानि मावलायदों बिथाङा जोंनो बुंलांनाय फोरोंलांनाय बे बिथांनिनो सान्थौ मोन्थोरमोन आरो ओंखायनो दिनै बड'फाखौ बिनि जिउमाखौ गोजोन होनांगौबा बिनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ जोङो गनायनानै आजावनानै गोरबोआव फोनानै हाबा मावोब्लासो जाफुंहैगोन। जेब्ला जाफुंहैगोन अब्लानो बड'फानि जिउमाया थारैनो बियो गोजोनगोन। मानोना बिथाङा गाव आफादगिरि जानानै थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा रौतानि दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव इं 1982 मायथाइयाव रुजुना लादोंमोन। आरो बेनिफ्राय बिथाङा जिरायनाय गैया हाबा मावलांदों, न'खर नागारदों, बिमा बुरिखौ बे नायनो हायाखै, न'खरनि हालोदा गाज्रिमोन, बायग्रबनायमोन, खोब गोरिब न'खरनि सुबुंमोन। बे गिदिरथार सरकारनि साख्रि बिबान मोनसेयावबो बिथाङा बर' हारिनि अलखदनि थाखाय साख्रिखौ नागारनानै बर' हारिखौ सिबिनो होननानै बिथाङा सिगांदोंमोन आरो जोंखौ दैदेनदोंमोन। दा बिथाङा सिगाङाव थानानै गासिबो थांखि बा गासिबो हाबाफारिखौ गावनो दैदेनोमोन। जों खालि लोगोआव थाफानाय खामानिल' मावनो गोनां जायोमोन। बेखौ जोङो मोनबोदों आरो बे रोखा बाथ्रा।
बड'फानि जे सिमाङा गेरेमसा बर' माहारि दानायमोन, नाथाय दिनै थामथि गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो जि बर'नि थाबोनाय केडारफोर बा रन्जन दैमारि बिथांमोना जि जेलनिफ्राय उदां जायाखै, फारसेथिं जि रायलायनाय प्रमद सरकारनि बिथांमोना दिल्लीयाव थांनानै सावराय। आं बेखौ बुंबोबाय आगोलावबो आंनि माखासे जथुम्माफ्राव जेब्ला आंनाव सोंनाय जायो आं बुंदों नंगौ जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव थामथि बर' गोजोन गोरोबथाखौ खालामदों। खालामखांनायनि उनावहाय दिनैहाय जाय आफादफ्रा लोगो नांनानै बुंनो थाङोबा दुलाराय बर' फरायसा आफाद फ्रन्टलाइनाव, बेनि उनावहाय एनडिएफबि मोनब्रै हानजा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जोङो बे गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। दा आं बेखौनो नोजोर होबोदों नंगौ दिनैहाय आङो खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो आरोबाव खावलायनो लुबैगोन, बुंनो लुबैगोन, रादाब होनो लुबैगोन जे गोबां एनडिएफबि दैदेनगिरि आरो मावथिफ्रा दाबो जेलाव दङ, बिथांमोनहा गवाखै। नाथाय बाथ्रा बे आं बुंनो लुबैनाया जे जोङो जोंनि दैदेनगिरिफोरखौ, जोंनि मावथिफोरखौ जोङो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि जे हाबाफारि लानांगौ, आं बावहाय आंनि नोजोराव जेरैबायदि जोङो हाबाफारि लानांगौमोन, सरकारखौ नारसिननायनि हाबाफारि लानांगौमोन, आंनि नोजोराव बेखौ आङो नुवाखै। बे सैथो बाथ्रा। आं खावलायदों बिथां प्रमद बर' बिथांखौबो, बिटिएसिनि चिफ आरो गासै दैदेनगिरि बिथांफोर जायफोर सागान होदों आरो सागान होग्रा आफादफोरखौबो आं बुंदों ज' थांनानै दिल्लीयाव रायलायनांगौनि गोनांथि आं दं बायदि मोनो आंनिफ्राय। ओंखायनो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव हानजाया थांनांगौ, एकर्ड सिगनेटरि जायफ्रानाखि गोरोबथायाव सागान होदोंमोन दं बायदि मोनो आंनिफ्राय। ओंखायनो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव हानजाया थांनांगौ, एकर्ड सिगनेटरि जायफ्रानाखि गोरोबथायाव सागान होदोंमोन, बेवहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव एनडिएफबिनि जायफोर हमना लादो सावरायग्रा बिथां दंमोन, सावरायग्रा बिथां थाबाय, धीरेन बर' थाबाय, गबिन्द बसुमतारी थाबाय, रन्जन दैमारि बिथां थाबाय, दा रन्जन दैमारि बिथाङाथ' जेलाव दङ, बा जों थाबाय आरो एबसुनिफ्राय बै समनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि आरो प्रमद बर' बिथांजों ज' थांनानै रायलायहैनांगौ बायदि आं फिल खालामो। माने जोङो मेम'रेन्डाम लानानै जे रायजो राजा लुबैबाय, जेराव एकर्ड मोनसे जानानै थांबाय, दाय दसआथ' जादोंमोन नंगौ, खिन्थु बे दाय दस जानायखौ जोङो बोरैहाय रेजें खालामनो हायो बा लामा दिहुननो हायो। लामाथ' ओंखारहैनो बाथ्रा थानाय नङा, आंहा फोथायनाय दं लामा ओंखारगोन। नाथाय जोङो जे ज' जानानैनो खामानिखौ मावाखैना, थाङाखैना, जोङो खेबसेबो थाङाखै जे दिल्लीयाव जोङो प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनांगौ बा हम मिनिस्टारखौ लोगो हमनांगौ, जों बे खामानिखौ मावाखै। दा ओंखायनो बहाबा नङा बहाबा बियो जे गब्लं थादों बा गोरोन्थि जादों, आं बिदि फिल खालामो आरोखि। ओंखायनो आं खावलायगोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव थाबैनो जोङो जायफ्रानाखि गोरोबथायाव मुंसाइ होदों, सागान होदों, बिसोर थांनांगौ। आरो लोगोसे एकर्ड सिगनेटरि जायफोर आफादफोर दंमोन, गोरोबथायाव सागान होनाय आफादफोर, दुलाराय बर' फरायसा आफाद थाबाय, एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा थाबाय, आरो लोगोसे बुंनो थाङोब्ला खौसेथि बर' सुबुं आफाद। दिनैथ' एनडिएफबिआ न' डाउट बेखौ डिसपेन्ड खालामबाय, बिहा माबा गैला, अब्लाबो थांनो आफादाथ' दाबो गैया नङा दङ। मोनसे आफाद दादों, जेनेबा सोरहाबा वाइल्डफायर एस'सिएसन नाम लादों, बा बोरैबा कअर्डिनेसनबो दानानै दङ। दा बेफोरनि गेजेरजों जोङो ज' जानानै थांनो हायैनि बाथ्राथ' गैया, थांनांगौ आरो रायलायहैनांगौ। उनावहाय मा जायो बे आलादा बाथ्रा, माबा मोनसे लामाथ' ओंखारनो हागौ, आरो पलिटिकेल प्रेसार बेखौ होयोबा लामा ओंखारगोन होननानै आंहा फोथायनाय दं। नाथाय दिनै पलिटिकेल प्रेसार होनो थाखायनो जों ज' गैया, खौसे गैया, बेबो मोनसे जाहोन। आरो बिदिबो जादों नामा आं साननो लुबैयो, सोरबाया उदां जानानै फैयोबा सोरनिबा पलिटिकेल एक्जिस्टेन्स बा गावबा गावनि मासिनि माबा मोनसे गोमागोन मागोन बेफोर साननायफ्राबो हयथ' दङ नामा, आं बिदिबो सानो आरोखि। जाबो जानो हागौ, नाथाय बिदियाबो थाया न'आव थानोबो हागौ सोरनिबा साननायाव, जायनि जाहोनाव रन्जन दैमारि बिथांखौ उदाङै गहोनायनि, बाहेरायाव लाबोनायनि जि खामानि मावनांगौ बे मावनायाव दाबो जोङो आंनि नोजोराव जेरैबायदि जानांगौ जानाय आं नुवाखै, बे सैथो बाथ्रा। ओंखायनो आं खावलायगोन, जोंनि गेजेराव डिफारेन्सेस थायो, गोबां आफाद थाबाय, गोबां सान्थौखौ बिथा खालामनानै जों खामानि मावलायनाय बे फारागा थागोन। अब्लाबो बर' एस ए हल जों बोरै खौसे जानो हायो, आरो जोङो खौसे जानानै बोरै जोंनि आद्रा थानाय थांखि मोनसे सिमांखौ जाफुंहोनो हायो। बड'फानि जे सिमांमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि, आद्रा थानाय थांखि मोनसे सिमांखौ जाफुंहोनो हायो। बड'फानि जे सिमांमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि, आरो बड'फानि जि मोनसे जोंनो होलांनाय मोन्थोरफोर, बेखौ जोङो बोरै गोरबोआव बजबनानै बा गोरबोआव लानानैहाय जों खामानि मावनो हायो, सैथोजों हाबा मावनो हायो। बेफोर जोंनि थाखाय गोबां साननांगौ, मावनांगौ आद्रा हाबा बिबानफ्रा दङ आरोखि। दा ओंखायनो
बड'फानि जि मोनसे गेरेमसा बर' माहारि दानाय प्लेनाव थांनोबा खौसेथिया गोनांथार जोंनि गेजेराव गावबा गाव मुलाम्फा मोननायनि बाथ्रा गैया बा मासि लानानै पावार लानानै जोंनि हारिखौ थेर बेथेर खालामनाय जोंनि थांखि जानो नाङा हारिखौ जोङो दैखांनो जेरावहाय सत बांसा लानानै खामानि मावबोदों बेखौ बावनानै थांनो नाङा दा ओंखायनो आंनि खावलायनाय बे थागोन जे बर'नि गेजेराव ओंखायनो आं बुंबाय थादों बा जोङो बुंबाय थादों खौसेथि बर' सुबुं आफादा बुंबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबोदों जे जों खौसे जानांगौ खौसेनाव बेथ' बड'फानि होलांनाय मोन्थोर मानोना जों मोन्थिगौ इउनाइटेड उइ स्टेन्ड डिभाइडेड उइ फल बेखौ गोरलैनो बयबो बुजियो मोन्थियोब्लाबो नाथाय जों जे गोरोन्थिखौनो मावबाय थायो गोरोन्थि मावनायनिफ्राय जे जों गोजान जानोनो रोङा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव ओंखायनो गासैबो डिफारेन्सेसफोरखौ फोजोबनानै जोंनि गेजेराव रायलायनायखौ फ्रिकुवेन्ट खालामनांगौ गले गले खालामनांगौ आरो जोङो रायलायनानै माबा मोनसे मेकानिजम जों थिक खालामथारनांगोन आरो बर' एस ए होल जों गासै दुलाराय बर' हारिया ज' जानानै इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोलखौ जेब्लासिम खालामनो हाया आं बुंगोन दिनैबो खौसेथि राजखान्थि जांख्रिखांनाय सोमावसारनायखौ जेब्लासिम बर'फ्रा लाबोनो हानाय नङा जोंनि आद्रा थांखि मिजिं सिमां आद्रा थानाय बेखौ जाफुंहोनांगौआ गोब्राब होननानै आं मोनदांहरदों आंनि बिथिंनिफ्राय नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360